गिबियावनो बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमहरग्रोनाय जाबाय। दिनै बिजाबनि खौरां आयदायाव आं गांसे बिजाबनि बागै सुंदुङै फोरमायथिनो थाखाय आखायाव लानाय जाबाय। बे बिजाबनि मुङानो जाबाय दावहानि उनाव। बेयो जाबाय गांसे खन्थाइ बिजाब। लिरगिरिनि मुङानो जाबाय लांखाबिर ब्रह्म। दावहानि उनाव बेयो जाबाय गांसे खन्थाइ बिजाब। लिरगिरिनि मुङानो जाबाय लांखाबिर ब्रह्म। दावहानि उनाव बे गांसे खन्थाइ बिजाब लिरदों मुस्रि लांखाबिर ब्रह्म। दैमालु सेन्टार गहपुर बिश्वनाथ बेखेवनाय 28थि बोसोरारि जथुम्मा बर' थुनलाइ आफाद दैमालु गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथार खालार 23 जानुवारि 2019। बिजाबनि बेसेनानो जाबाय 40 रां। बेयाव गासै दों 23 खन्थाइफोर दं। खन्थाइफोरनि मुङा जाबाय फारियै दावहानि उनाव, बारहुंखा, हारसिं, हामदों, बेरेखा, बिस, अखा हादै, फैमालखा, जिउ बुब्लि, फेंफोना, नोंनि मुङै, आलासि, सिखोला, बिरलाङो, बाहा बोबाय, बारात, बान्दो, गाराय, गादाय, दुखु, सानरेगा, नखर खानोसै आरो आलासि। फिन बुंफिनदों दि दावहानि उनाव बिजाबा जाबाय गांसे खन्थाइ बिजाब। लिरगिरिनि मुङानो जाबाय लांखाबिर ब्रह्म आरो बिजाबनि बेसेना 40 रां। आं बे बिजाबखौ फरायखांबाय, फरायनानै मोजां मोनदों। मिजिंथिबायदि लिरगिरि बिथांनिफ्राय आरोबाव बेबायदि बिजाब सोरजिनाय फरायनो मोनगोन। लोगोसेनो बिजाबनि खौरां आयदाखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।